दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि फोरमायलांनांगौनि नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि नुदोंमोन आं मोनसे सिमां गंसे अख्रां नागिरनायनि एदेनो फोलावनो गोदै राव बिमानि दङमोन आंहा जों दिनैहाय मयना पुखुरियाव मन्दिर नायगिरनो फैदों। बे मन्दिरा दा माबायदि सोलिनानै दङ बेवहाय गोबां बर'फोरबो नुनो मोनदों। बे बिथिङाव फंनैसो बाथ्रा मिथिनो थाखाय जोङो हास्थायदों। नैबे सोर बुंगोन? दे मनेस्वरा बुं फंनैसो दे फंनै फंनैल' बुङो। बेहाय नुनो मोनदों टारजान गयारि आरो मनेस्वर ब्रह्म दङ आरो बे नामखौ बुंनो हालै बावनानै थाबाय। मुनिन बर' जोंनि सिमांसा बसुमतारी आरो बिदुत नार्जारि। अके अके बरिया। बिथांमोना नैबे रिसेपसन काउन्टाराव दङ। बेहाय मन्दिराव नायनो फैनाय गोबां नायगिरिफोरखौ बिथांमोना रिसेपसन खालामो आरो बेहाय मोनसे NGO बायदि बिथांमोना मन्दिर सामलाय आफाद दङ मोनसे। जोङो दा मोनसे जल सेवा होनदों फ्रि वाटार बथल रानगासिनो दङ। बिथांमोना सार्भिस खालामगासिनो दङ। दा मन्दिराव थांनाय लोगो लोगो गोबां दैनि गोनांथि जायो, बेनिखायनो बिथांमोना दैफोरखौ रानना हरो, फैसा लाखिया। खुला भाबै माने बिना फैसायैनो बथलफोरखौ रानना हरो। लड्ने पड्ने गाडी घोडा चाहिए घोडामा सावधानी हातबाट पनि
बेयाव दा दर्शनार्थिफोरनि थाखाय খিচৰি जानाय খিচৰি প্ৰস্তুত খালামगासिनो दङ এইটো খিচৰি বিনামূলীয়াকৈ বিতৰণ কৰি আছে बेवहाय गोबां मांकि दङ मांकिफोरखौ नुदों दंफां दालाय दालाय बारखोगासिनो दङ मैदेरबो फैयो नामा बेयाव मैदेर फैयो मैदेरा बिदिनो सानाव गिनांगौ गैयाना गिनांगौ जेबो गैया ओरैनो बिसोर थारमाने खायद'फोर होबा जाबाय खायद' होआबा ओरैनो नागिरलाबायनानै ओरै गिनानै थांबाय आरो बे माने एसएसबिफ्रा फैबाय थायोना एसएसबिफ्रा बिदिनो गेजेर गेजेर डिउटि होफैयो